बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय आरो हामग्लायनायखौ बयनोबो नोंथांमोननिसिम जासि हरग्रोनाय थाबाय। दानिया भिडिअखौ नायलांदो लोगोफोर। भिडिअखौ नायनायनि सिगां आङो दिनैहाय माने जोबोद उसुबिदा जादों मेगननि थाखाय। मेगना आङो दिनैहाय जय बांला जादों, मेगननि बेमार आइ फ्लु। नोंथांमोना नुखादों नै स्पेक गाननानैहाय, स्पेक गुफुर गाननानैहाय बेबायदिनो गुगब गब जालायनानै मेगन गोजा गोजा एखेबारे खोबथेलायनाय बेबायदि नुदों नोंथांमोना। अब्लाबो माने भिडिअखौहाय लाबोनो गोसो जादों जाहैबाय। बेबायदिनो मोनसे जाथाय जानायनि थाखायहाय नोंथांमोननो बेबायदिनो एसे सांग्रांथि बानि होनो थाखायहाय बेबायदिनो बे भिडिअखौहाय लाबोनो थाखाय गोसो जाबाय। नोंथांमोना नायलांदो। आरो दाबसे जायगा माने बाक्सा डिस्ट्रिक्टआवहाय बेबायदि मोनसे जाथाय जादों। जाय जाथाया जाहैबाय सासे बैसो जानाय 47 इयार्सनि सासे बेक्तिया जयचरन गयारिया बन सिनबाय थानाय समावहाय, गावनि न'नि लांगोनायावहाय बन सिनबाय थानाय समावहाय बेबायदिनो एसएसबि डिपार्टमेन्टनि जानानैहाय बेबायदिनो बलेर' गारिजों फैनानैहाय बेबायदिनो बे जयचरन गयारि मुंनि सासे मानसिखौहाय बन सिनबाय थादोंमोन। बिथाङा बेवहायनो फैनानैहाय बेबायदिनो गारियाव सोनो नागिरदोंमोन। नाथाय रायजो राजाफ्रा बेबायदिनो खबर लाहरबाय एसएसबि केम्पनिफ्राय, एसएसबि डिपार्टमेन्टनावहाय बेबायदिनो नोंसोरनि डिपार्टमेन्टनिफ्राय बेबायदि बुंनाय एबा माखासे बेबायदिनो खामानिफोर दङ नामा, बेफोरबायदि होननानैहाय बेबायदिनो एसएसबि डिपार्टमेन्टआवहाय खबर लाहरदोंमोन। नाथाय जोंनि डिपार्टमेन्टआवथ' बेबायदि गैया। बेबायदि गामि गामि थांनानैहाय सोरनोबा बेबायदिनो मानसिफोरनो लादु राननाय, बिस्किट राननाय, मेथाइ बायदिसिना माबा माबि रानहैनाय गामियाव थांनानैहाय बेफोरबायदि गैया। दा जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय बेबायदि जेबो बेबायदि सुबिदा होनाय गैया होननानैहाय बुंहरदोंमोन आरो। ओमफ्राय दायो माने रायजोआवहाय बेबायदिनो गोबां दावराव जादों। बेनिखायनो आङो नैबे आपडेटखौ लाबोनाय जादों। दायो माने गोबां जायगायावहाय बेबायदि जानो हागौ। बेनिखायनो सांग्रां जा। एसएसबि केम्प, एसएसबि 2 नम्बर एसएसबि जानानैहाय दिनैहाय माने गामि गामि सिङाव हाबनानैहाय सोरखौबा माने बुजायनानैहाय मेथाइ जासिफ्लानानै माबा मोनसे मोजां बाथ्रा रायज्लायफ्लानानैहाय नोंथांखौहाय माने लांनानैहाय गारियाव सोनानै माबा मोनसे खालामहैनो हागौ। बेनिखायनो रायजो राजाफोर सांग्रां जा। आरो सांग्रां जाब्लासो नोंथांमोना खारग'नो हागोन। बेनि थाखायनो आं दिनैहाय बे आपडेटखौ लाबोनाय जादों। आरो बे एसएसबि गारिनि नैबे लांखारग्रा गारिनि नाम्बारानो जाहैबाय AS 01FK 3066 बलेर' बेबायदि आरोखि नाम्बारा। बलेर' गारिनि नाम्बारानो जाहैबाय नोंथांमोन, बे लांखारग्रा गारिनि नाम्बारानो जाहैबाय AS 01FK 3066 बलेर' बेबायदि आरोखि। दायो माने गोबां गामिफ्राव बेबायदिनो खना खनला जायगाफ्रावहाय बेबायदिनो नैबे गारिया बिसोरो माने थांनानैहाय माबा मोनसे गामिफ्रावहाय गोरलैफोरनो लादुफोर माबा मोनसे बेबायदिनो मा होनो गोनांथार बाथ्राफोर रायज्लायहैनो हागौ। गोनांथार बाथ्रा रायज्लायनानैहाय बेबायदिनो मानसिफोरखौहाय फुस्लायनानैहाय लांनोबो हागौ। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन साबधान जा। दायो आङो माने नैबे भिडिअनि क्लिपखौ बे माबायाव स्क्रिनावहाय होनाय जागोन। नोंथांमोना नायलांदो आरोखि लोगोफोर। फुंबिलि समावहायनो आङो नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। दायो दिनै मैयानि बियो जाथाय बाक्सा डिस्ट्रिक्टआवहाय बेबायदिनो मैया मंगलबार 5 थारिखमोन, टिचार्स डेनि दिन। बे मंगलबार दिनावहायनो बाक्सा बर' बाजार राबांगुरि होननाय जायगायावहाय बे जाथाया जादों आरोखि। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय
बर' बाजार राबांगुरि होननाय जायगायावहाय बे जाथाया जादों जाहैबाय आरोखि। बिनि मुङानो जाहैबाय जयचरन गयारी। बे जयचरन गयारीखौहाय 47 इयार्स जाबायमोन होननानै बुंदों। माने गावनि न'नि लांगोनायावहायनो बियो बन सिनदोंमोन। बे समावहायनो फैनानैहाय लिंहरनानैहाय बेबायदिनो लादु बायदिसिना माबा माबि अनेकथा खोथा बुंनानै फुस्लायनानैहाय गारियावहाय सोबायमोन होननानैहाय बुंदों। बेनिखायनो नंखाय बाखाय बेबायदि खोथा गैया बाथ्रा गैया बेबायदि गारियाव सोलायनाय माबा मोनसे खालामनो नागिरलायनायाथ' बे गुरुत्व गोनां बाथ्रा नङा। बेनिखायनो सांग्रां जा लोगोफोर, सांग्रां जानायनि दिनैहाय बोथोर। बेनिखायनो सानना हौवा बेबायदिनो गारि सिङावहाय सोजानो नागिरनोब्ला मालाबाबो दाहाब। बेबायदिनो नोंथांमोना एसे मानसिफोरखौहाय लिंहरनानै एसे बुजिनो नाजा, सांग्रां जा। मालाबाबो बेबायदिनो हरनि समाव एबा साननि समावहाय नोंथांमोना बेबायदिनो सोरबाफोर नोंथांखौ माने लिंनानै लांनो फैनोबो हागौ। माबा मोनसे जाहोन लानानैहाय माबा मोनसे बुंनोबो हागौ, माबा मोनसे जाहोनोबो हागौ। बेनिखायनो बे बेलायावहाय नोंथांमोना सांग्रां जा आरोखि लोगोफोर। अब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोननिसिम। अब्ला हामबायसै। थेंक इउ।